ये ट्रोलिंग जो होती है तो उनके साथ कैसे डील किया जाएगा? मैं ये कहूंगा जितना ट्रोल करना जिनको भी करने दो, आप मजबूत हो जाओ। A few moments later. अच्छा, अब ये गाना तो सुनाओ ना आप अभी। ना आदि ना अंत है उसका, वो सबका ना इनका उनका, वही है माला वही है मन का, मस्त मलंग वो अपनी धुन का, जंतर मंतर तंत्र यामी है सर्वज्ञ स्वाभिमानी, मृत्युंजय है महाविनाशी, ओंकार है इसी की वाणी। वाह, गा के सुनाना इसको। ये ऐसे ही खुलुमबाय गिबियावनो मिथिहोनाय जायोदि बे भिडिअखौ 18 बोसोर बैसोनि गोजौनि फाग्ला फाग्लिफोरखौल' नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे भिडिअखौ नायनायनि सिगां खोमाखौ मिउटुग्रा बेन्दोंखौ सोनानै लाग्रो। बे भिडिअखौ बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावनि सिगाङाव दानाय, नङाबा नोंसिनि खावलायाव सेन्देलनि सावगारिबो थानो हागौ। क्योंकि इस वीडियो में बहुत सारा गाली का इस्तेमाल किया गया है। भिडिअनि गेजेरजों रावखौबो गाहाय देखायनो एबा नेवसिनो थाखाय बानायनाय जायाखै। बे भिडिअखौ अनलि एन्टारटेनमेन्टनि थाखायल' बानायनाय जादों। बेनिखायनो रावबो बे भिडिअखौ गोसो बिख्लो बिखा आमाय थुख्लाव सोनानै दाला, आरो सोरबा सोना लादोंबा निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल। तो फ्रेंड्स, गिबियावनो इसोरनि नाम लानानै लेट्स स्टार्ट द वीडियो। जय खेरी बाबानी जय। हेलो जेला गर्ल्स एंड बॉयज, मेरी नई यूट्यूब चैनल के सबसे पहले वीडियो में मैं आप सबको स्वागत करते हो। तो लेट्स बिगिन नाउ। तो मैया हरनि 2 बाजियाव आं आंनि मोदोमजों नांजाबनाय थाफानाय फंबायखौ सोमाव बानानै इउट्युब होननाय जायगानि मोनसे खना जायगायाव हाबहैदोंमोन। नोंसोर फोथायनाय नङा दि आं बे हाबहैनायाव मा नुनो मोनखो। ओरैबायदि भिडिअ नुबाय आं भेनसट, दै गैयि फुख्रियावनो बारजुमना थैनो गोसो जादों फिफा लोगोनि। नोंसोर फोथायाखैना लावराय खाबालना? थाइसे याथोना सारेना सेंग्रा सिख्लानि बिसेस घटना, थाइसे याथोना सारेना सेंग्रा सिख्लानि बिसेस घटना। दा फोथायबाय बिगुरफोर, बे मा मोसानाय जादों बिमा सि। लावराय खाबाल बबे मायथाइयाव रायजो जागासिनो दंलै बिसोरलाय? जुदि साले थाइसे आथोना सारेना नामा बछड़के आबौ खरलेबा दखना सुरिजों खानानै बुनो नागिरगासिनो दं। आरो गाननायखौ नुदों, फिफा खर'नि मा गाननाय जादों बेलाय? लामायाव जुदि बोरमा लोगो मोननांगौ, भेनसट किसी को मुंह दिखाने का लायक नहीं रहेगा। नाय बे सासेखौ मा खियाक साला बांगाल बोरायनि आन्दारपेन खावनानै गानग्रा बायदिसो नुखादों। आंनि सिगाङावथ' नुजाफैखानाङा, आंनि सिगाङाव नुजाफैनांगौबा बछड़के हाग्रायावनो गारना फैना। हाग्रानि बे ड्रेस गानदोंना हाग्रानि मानसि जादों, बे हाग्रायावनो गारना फैना मिथिबाय। मेरे शोर देखा नहीं जाएगा बछड़के, हटा इसको। सोरबाफोर सिंगल दं नामा? गैया। गैया जारौ ओरैनोसो बुंदों, एकदम सिंगलथार। ओरैबायदि सिंगल, बै वाटार साप्लाइ खालामग्रा पाइपआ बेखौ बिलिर आखाइनि रेखायासो गोमोरलांजोब्बाय। सिंगल दंबा आंखौ लादोब्रा। क्या सिंगल भेनसट, डाबल थाबाबो लागौमोन आं नोंखौ, मिथिबाय जारौ। आच्छा फाग्लाफोर, बेबायदि सिख्लाफोरा बबे जायगायाव थायोलै? भेनसट जों गामिनि सिख्लाफोराथ' खाथियाव थांबानो आरो जारौ बिदि बारा सोंलाबायनाङा सिंगल दं नामा होननानै। आंनाथ' पाइपआ जखानि र', सोरनाबा नै बेजों समान थायो। बिदिखौ मोनफ्लांनांगौबा जारला जागोन नङाना जारौ। बेनिखायनो सिंगल दं नामा होननानै सोंलाबायनाङा। समझ रहे हो ना? सिन्था खालामना भेनसट, नोंखौ लायगासिनो दं जारौ बे बैसागुआवनो। लावराय खाबाल आरो सोरबा सिंगल दंबाथ' आवगायबोखानांलासो, नङाबा। नुदोंना भिडिअखौ? बेबायदि जोनानै गुदुङाव सोनो हायि खालामनानै दोनगोन आं फैयोब्ला। आंनो हिनजाव नांगौलै आयै, आं समायफैनानै लामायाव उन्दुनानै दं, आंखौ लांफै आयै, आं समायफैबाय। इसिबां बुरजा हिनजाव नांगौ आंनो। हाय बसरि बालायखौ देखौ भेनसट, जेब्ला गोसो थोनाय सिख्लाफोरा गुदुङाव सो होनबा खुसेंग्रा गुदुङाव सोयोना, होमब्लानो बिब्दि हिनजाव बिनांगौ गोनां जायो, मिथिबाय छुटे? बिनि बेबायदि दुखुखौ नायनो हाला आं मादै। नोंसोरनाव माबा बुंदो एसे? लोंनो हायाबा मानो लोंनोसै?
हिनजाव जाथिनि मान सनमान जाग्रासोहाय बे बैथालिया नङाबा बेफोरबायदिखि जायो हिनजावनि जाथिया औ बे सासेनि थाखायनो जों हिनजाव जाथियासो बरना बरसि जानाङो थाथों बेबायदि बैथालि हिनजावा अब मजा आया लाउरे कबल तो फ्रेंड्स मेरे को एक बात बताओ ये क्या है ना दादरनाय ना मानाय नोंनि महरा हिरा लुदेरनाय ना मानाय नोंनि सोलेरा बुल्ला का डांस डांस तो ये है अरे बहन शॉट मोदोंमोन नोंनि 20 केजिनि आरो डान्सखौ होदों नों 50 केजिनि बथोरके बारा गोसा मोसानाङा बारजों बिरफालांगोनबो बाद में लोग बोलेगा अरे यार एक छूते थे जो डांस करते करते उड़ गए बे फाग्ला खांख्राय अरनाय डान्सखौ बबेनिफ्राय सोलोंना फैनाय नोंलाय फाग्ला मेलेम गैयि बबे गुरुवा फोरोङो बिदि मिथिबा आंनो खिथाहरलायबाय एसे अच्छा बे डान्सनि गुरु गैया माने बे खांख्रायजों अरजानांगौ अच्छा बै उननि आब' जिग्रिखौ नुदों खांख्राय फाग्ला अरनाय डान्सखौ नायनायनि मा खालामखो नायलाय हगार बैथाला बिदि बारा डान्स खालामबाय थानांबाय नङाबा मालाबा आखाइखौनो खांख्राय दाबु आथिंखौनो खांख्राय दाबु होननानै बस'नानै जाजाजोबगोन फाग्ला मिथिबाय अगर आप लोग को ये वीडियो देखने में मजा आ रहा है तो दबा के लाइक करो शेयर करो अगर चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करो और बाजू में जो बेल आइकन है उसमें क्लिक करके ऑल नोटिफिकेशन पे सेट करो ताकि मैं जब भी आप लोग के लिए नई वीडियो लेके आए तो सबसे पहले आप लोग देख सके तो फ्रेंड्स जेब्ला जों मबाइल अन खालामो जों माबायदि भिडिअ नायनो लुबैयो जेरै बिदि लासै लासै गोसो गलिलांबाय सानायाबो थांहां फैहां जाबाय सोरनि आरो बिदि एसेबां मोजां मोनो आं नोंखौल' आं सानबाय थायो फैफिननाङो आंनि जिउआवनो नाथाय माबायदि भिडिअ नुनो मोनो मा दर्शक बिदि बिदि आरो बिदि लाउराय खाबाल बिनि महरखौ नुनांगौबाथ' गथ'फ्रा गिजोबगोनसो शर्म करो भगवान से डरो भोसड़ी वालों भगवान से डरो कुछ अच्छा करो लाइफ में हाँ फाग्लाफोर बेफोरबायदि भिडिअखौ नायनो हालां जाबाय दिनैनि थाखाय जाथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानोदि किसी को हेड मत करो किसी को नफरत मत करो मानोना गिदिर गिदिर माखासे सान्थौगिरिफ्रा बुंलाङो कि बे मुलुगनि बयनिख्रुइ गोरासिन खामानियानो जादों सोरनिबा मोखाङाव मिनिनाय लाबोनाय सोरनिबा मोखाङाव खुसि लाबोनाय होननानै स' जोङो जाबाबो जायाबाबो बिसोरखौ नायनानै जोंनि मोखाङाव एसेबाबो मिनिनाया फैदों स' वो लोग को नफरत मत करो हेट मत करो हायोबा जों बिसोरखौ सपोर्ट खालाम तो आज के लिए इतने मिलते हैं नेक्स्ट वीडियो में तो बाय बाय बाय